कुसुला गामि नैबे हालंबारि बागदबा बे जोंनि बर' मैखोम ओनसोल दा बेवहाय गोदो गोदायनिफ्रायनो जेसेबां एबसुनि सोमावसारनाय बिएलटिनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनाय जेरावबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मदद होबोदों दा बेवहाय जोंनि गुडविलनिफ्राय लामाफोरखौ इतिमध्ये बानायनाय जाबाय नाथाय मोनसे ब्रिज बानायनाय जायाखैमोन जायनि थाखाय बेवहाय थांलाय फैलाय खालामनाय फरायसा आबादारि ट्रेक्टर लांनाय बायदिसिना उसुबिदा जायो दा बेखौ नुनानै जोंनि एमसिएलए पबित्र बर' बिथां आरो हानजानि मानसिफ्रा बुंबाय थादोंमोन आरो बेखौ बावैसो जोङो 1,80 लाख रांजों बेखौ लुनायनि थाखाय थाम थिम खालामनाय जादों आरो बिनिनो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो थाबैनो बे दालांखौ लुफुंना होनाय जागोन आरो दिनै गरेस्वर समस्तियाव इतिमध्ये दासिम 40निख्रुइ बांसिन लामा बानायनाय जाबाय आरो फैगौ बोसोरनैनि गेजेराव आं मिजिंथियो गरेस्वराव जि कालभार आरो लामा बानायनाय बियो फ्राय 80निफ्राय 90% जोबसिगोन। पुथिमारि दैसानि दालांखौ जोङो अलरेडि चिफ मिनिस्टार बिथांनो बुंनाय जादों जे गरेस्वर आरो तामुलपुरनि जि कानेक्शन बेखौ खालामनो थाखाय पुथिमारि दैयाव गोदान मोनसे दालां नांगौ आरो बियो मोनसे कनसिडारेशनाव थांगासिनो दङ आं मिजिंथिदों बे दालांखौबो जोङो थाबैनो हागोन मानोना लामाया अलरेडि जोंहा तामुलपुरनि डिसि अफिसनिफ्राय गरेस्वर फारसे लामाखौ बानायबोगासिनो दङ दा नंखायनो बे थाबैनो जागोन होननानै आं मिजिंथिदों।